हमारे देवतुल्य सभी कार्यकर्ताओं का जिनके साथ से संभव हो पाया। ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो ओबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों। बेनिखायनो ब्रिटिशफ्रा बेबायदि जातिफोरखौ प्रटेक्सन होनो थाखायनो बे एसटिनि बेबस्था लोगोसे 6 सिडिउलनि बेबस्थाखौ खालामदों। बिटिसिआव गोबां दा एसटिखौ लानानै 6टा जनगोष्ठीखौ लानानै जोंनि माखासे बिटिसिनि दैदेनगिरि सारमोनाबो एसे एनै खोथा बहनबाय। दा माबायदि आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा जोंनि थाखानाय बे 14टा एसटिफोरनिखौ लस खालामनानै एसटि होगोन नामा? दा बेयाव मोनसे असम्भब जोंनि बिटिसिआव थानाय बे एसटि मानसिफ्रा असम्भब मोनदों आरोखि। माब्रै फोथायनो हाथाव? दा माब्रै मा पेकेज बायदिबा होयो आरो जुदि होयोब्लाबो जोंनि जे थाखानाय एसटिफोरनिखौ जाहाथे खहा जाया, लस खालामा। जुदि होयोब्ला बियो संबिधाननि मोनसे बिसोरनाव जेबो मोनसे होनायनि क्राइटेरियानो गैया। बे होयोब्लाबो मा रोखोम होगोन? दा मोनैफ्राबो एसटि बिग्रा जे बै कच राजबंसि बिसोरबो बा आदिबासि बिसोरबो गोबां नारा नाथा बारानिफ्राय बारा जाबोदों। दा माब्रै बायदिबा होगोन ना बेयो मोनसे असम्भब जानानै फैबाय। दा जुदि जोंनि बे एसटि थाखानायखौनो जुदि बेनिफ्रायनो सेख'नानै जुदि होयोब्ला बिटिसिआव धंस जानायनि लामायाव आरो जेनो मोनथारिखौनो जुदि बिथारोबा मारै जाथाव? बिटिनि जे एसटि जानोबा मा रोखोम जानाय मा रोखोम थानाय बियो बहुद डिफारेन्स आरो बिसिनि जे बिबाय थानाय गाननायफ्राबो स्टाइल नङा। जेन माखासे समाव नुयो मिथिंफ्राव दावथिंफ्राव कच राजबंसिनि जे गाननाय जोमनाय बियो मोनसे बर'नि ड्रेस कालसारफोरखौसो गाननानै जे ओंखारनाय आरो माखासे जे बिसिनि कच राजबंसिनि माखासे पिकचार होनाय दंना, पिकचार होनायाव नाय जोंनि बर' फरायसा आफादनि जे मोनसे नक्सा बेखौसो लानानै बे कपि खालामनाय जे माखासे जे बर' फरायसा जोंनि बर'फोरनिफ्रायनो सोलोंनाय जे मोनसे आन्दालन खालामबा खर' लान्था सिननाय बा फाफ्लियाव खर'आव लिरनाय जे सिगां जोंनि बर'फ्रा डिभाइड आसाम 50-50 बेखौबो गासैखौबो जे जोंनि बर'फोरनिफ्रायसो सोलोंजोबनाय नङा होमबा ना? बियो एसटिबिनिया दानि समल' नङा खिन्थु माखासे बुस्थुखौ बर'निफ्रायसो कपि खालामदों होननानै आङो सानो। जे बेयाव थांनायनि सिगां दा मैया बिहाराव जे बिसायख'थि जादोंमोन बे बिसायख'थियाव गोबां बिजेपिआ मासि लानानै देरहादों आरो बेजों लोगोसे बिहारनिफ्राय सासे आइजोआ बे बांद्राय बैसोनिबो नङा, बियो 25 बोसोराव दा माइथिलि ठाकुर होननाय बे हिन्जावसाया जे बे एमएलए जाहैबाय बिजेपिनिफ्राय। दा जोबोद दा बांद्राय बैसोनिबो नङा, खम सम बोसोरावनो बिथाङा दा जे माखासे जे भारत एबा बिजेपिनि जानानै एमएलए सिटआव देरहाबाय, बहुद भाग्यबान। आरो माखासे गोबां सिगांफ्रावबो जेनो बे इलेक्सन गेलेदोंमोन जानांगौ। दा जिखुनु हक जाया मानो जोंनि बर'फ्रावथ' बेबायदि गैया ना, हौवाफ्रानो होन दा हिनजावफ्रानो होन बेबायदि टेलेन्टेड आरो माखासे जोंनियाव नै दा मोनैफोरबायदि बेबायदि जानानै दं आरोखि। दा जिखुनु हक जाया मानो जे गबिन्द दे चन्द्र दे आवगोल इउपिपिएलनि डिपुटि चिफ मानाव गेदेर गबिन्द चन्द्र सारा मा खोथा बुंदों नायलां। जीत हुई है और मैं बस निशब्द हूँ। कहने को बहुत कुछ है लेकिन फिर भी ऐसा लग रहा है कि शब्द नहीं मिल रहे हैं। मैं सबसे पहले धन्यवाद देना चाहती हूँ हमारी जनता जनार्दन का, हमारे देवतुल्य सभी कार्यकर्ताओं का जिनके साथ से संभव हो पाया। हमारी जे एसटि डिमान्ड बेखौ जों रेकमेन्ड खालामगोन। ओरैनो काउन्सिल सरकार हिसाबै एसटि होनोथ' हाया, दा बिसोरो खिन्थु हायाब्लाबो रिकमेन्डेसन पजिटिभ रिकमेन्डेसन हरोबा बे बिथांमोननि थाखाय प्लास पइन्ट जाहैयो। बेनिखायनो बे एसे साननो गोनां बाथ्रा जेरावहाय जों माबा जागोन ट्राइबेल
जा माबा पपुलेसना एसे खम दंग बेसो आरो दा गोदानै 6टा जनगोष्ठी माखायबा जोंथ' हिसाबाव फैनाय नंखाया एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा हिसाबावनो फैनाय नङा कारण बिसोरो जोंनिफ्राय मर एडभान्स एजुकेसनेलि ससियेलि इक'नमिकेलि जोंनिफ्राय बहुत फार बेटार पजिसनाव दं बेनिखाय जों जेबो पात्ता मोना एडमिसनावबो जों मोनहैनाय नङा साखरि बाखरिथ' मोनहैखानाय नङा आरो ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो ओबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों मात्र पलिटिकेल रिजार्भेसनखौ बिथांमोना मोनाखै बेल'सो आरो दा बिथांमोना बे पलिटिकेल रिजार्भेसन लुगैनानैसो एसटि बिदों नङाबाथ' जों जिखिनि सुबिदा मोन्दों ओबिसिआबो मोन्दों एससिआबो मोन्दों रावबो सुबिदा मोनालाखैनो थायाखै एमअबिसिफ्राबो मोन्दों एडमिसन रिजार्भेसन दं एपइन्टमेन्ट रिजार्भेसन दं गासैबो मोनखादों मात्र दा बिथांमोनहा पलिटिकेल रिजार्भेसन कनस्टिटुएन्सि रिजार्भेसन मोनाखै बेनिखायनो एसटिआ दा जि रिजार्भेसन मोन्दों दा आसामाव 14टाल'सो माबाया एसटि रिजार्भेसना बे 14टा सिटखौनो सेनो नागिरबावनाय बिदिसो जाहैदों दा बेखौनो मोननो लुगैनानै बे माबाखौ खालामनाय बेनिखाय बे जोंनि थाखाय खोब पजिटिभ जाहैयो बेनिखायनो जुदि बिथांमोनहा मेनिफेस्ट' जेनेबा खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा जे जोङो रिकमेन्डेसन होगोन जोंहा आपत्ति गैया बेखौ खुगाजों बुंनाय आलादा बाथ्रा खिन्थु जेथिया मेनिफेस्ट' स्पष्ट होयो बेखौ मावनोबो गोनां जायो गोदो गोदायब्ला दानिफ्राय हयथ' 30 years बेक 40 years बेक बे समावबा मेनिफेस्ट'खौ जानला मोनला होयोमोन इमप्लिमेन्ट खालामाबो रावबो हमामोन पाब्लिकफ्रा बावलांफिनोमोन खिन्थु दानाथ' पाब्लिकफ्रा कनसियास जाबाय मेनिफेस्ट'आव जि लिरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै डिमान्ड खालामगोन गाबोनथ' डिमान्ड खालामगोन बिथांमोना रिकमेन्डेसन हरबाय बे जोंनि थाखाय बारा मोजां जागोन बेनिखायनो बिथांमोना खुगाजोंल' बुंनानै जास्ट माबा थाबानो जायो जे जों रिकमेन्डेसन हरगोन दे होननानै बुंनाय खुगाजों बुंनाय खिन्थु जेथिया मेनिफेस्ट'नि इन रिटेनलि इन ब्लेक एन्ड व्हाइट जेथिया होयो अब्ला बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो जाहैयो आरो बिदि खालामनो गोनां जायोबा बे जोंनि थाखायबो मोजां जाना आरो बे रिकमेन्डेसन हरोबा बे डिमान्ड होग्राफोरनि डिमान्डआव वेट मोनसे हैदेरनाय जायो दाथ' बेखौनो सानबाय खिन्थु मोनसे बाथ्रा थिग जे गाबोन जुदि बे 6 जनगोष्ठी एसटि जायोबा दा जायफ्रा एसटिनि सुबिदा लानो सरकार सोलिदों बिथांमोनाबो जोख्लाय जागोन बे बुस्थुखौ हयथ' सानहराखैबो जानो हागौ जाहाथे जोंनिफ्रा ओरैनो जास्ट भट मोननायनि आसा बिदि होदों खिन्थु मालाबा समाव भट मोननायनि थाखाय खोथा होनाया बे गावनि थाखाय खैफोद जायो दा जों बे ट्राइबेल एमएलए जिखिनि दं दासिमहालागै बे इस्युखौ लानानै सावरायलायनाय जायाखै बेखौ सावराय ओरैनो 25 तारिखनिफ्राय जोंहा एसेम्बलि जागोन 25-29 बे समाव जों सावरायलायगोन सावरायनानै जाहाथे ट्राइबेलनि खहा जाथावै डिसिसन जों लालायनो हायो ना बेखौ जों साननो खारन जोंहा जनसंख्या हिसाबै खमबाबो आरो जनसंख्या खमखायनोथ' बे खम जनसंख्या बयजोंबो एक्सप्लइटेड साप्रेस्ड आरो अप्रेस्ड बायदि जानायखायनो ब्रिटिशफ्रा बेबायदि जातिफोरखौ प्रटेक्सन होनो थाखायनो बे एसटिनि बेबस्था लोगोसे 6 सिडिउलनि बेबस्थाखौ खालामदों बेनिखायनो जों जनसंख्या खमखाय जोंखौ बासायनांगोन आरो बिनि थाखायनो जों आयेननि हेफाजाब लानांगोन बेखौ कनस्टिटिउसननि प्रभिजननि बेबस्थाखौ लानांगोन आरो जोंहा दाना 6 सिडिउलाव बे बेबस्था होदों आरो ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबस्था होदों बेनिखायनो जों बे बेबस्थानि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनो हानायनि आरो माबाफोर बेनिखाय गोख्रोंसिन लामा माबाफोर दिहुनबायनो हायो नामा बेखिनिखौ जों एसे ट्राइबेल एमएलए जिहेतु जोंहा दं कार्बिफोरनिफ्राय दं मिसिंनिफ्राय दं गार'निफ्राय सासे दं राभानिफ्राय एसे सासे गैथ'वा बर'फोर थाबाय जों ज' जालायनो माबाफोर दिहुननो हायो नामा बेखौ सावरायनायखौ दासिमहालागै सावरायनाय जाथ'वाखै थावना सम जागोन जुदि जोंनि बिटिसियाव जे थाखानाय जोंनि माखासे 6 सिडिउल संबिधान आरो जोंनि एसटिखौ जुदि बोखायनानै जुदि होनांगौब्ला जोंनि माखासे जे एसटि मोनखानाय मानसिफ्राबो ओरैनो होनाय नङा बेयाव मोनसे बिजेपिनि प्लान एन्ड पलिसिखौ गुरैबो सानजाया जुदि होनांगौबा माब्रै होगोन
होआब्लाबो मारै दोनगोन दा गोबांनिफ्राय गोबां दाबिनाया बारा जाबाय आरो जुदि होयोब्लाबो खिन्थु जोंनि जे थाखानाय एसटिफोरजों बेजों गोबां दावराव दावसि गुलाय गुजाय आरो माखासे बेबायदिनो गोबां दावरावफोर जानो हागौ आरोखि बेखौ माब्रैबा सल्भ खालामगोन जे थाखानाय जोंनि जे थाखानाय एसटिफोरखौ माब्रै बोखावना होनो हाथाव बे मोनसे सरकारा मोनसे मोजां पलिसि खालामनांगोन आरो जे सेन्ट्रेल सरकार आरो स्टेटनि जे सरकार बिथांमोनहाबो जाहाथे जोंनि जे थाखानाय बे एसटिनिफ्राय माब्रैबा बिसोरनो आलदा होजाथावो आरो होयोबा माबोरै आलदा जाथावो असम्भब साननो हाथाव ना बुस्थुआ आरो होथावथारै बुस्थुफोरखौ माबोरै होनो हागोन रायजोफोर नोंथांमोना फोरमायहरदो बिदिनो जोंनि जे एसटिखौ जुदि होयोब्ला बे जोंनिया बहुद खहा जानो हागौ नामा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेखौ आं नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय